Hey everyone! Welcome back to our channel. नोंथांमोनखौ जोंनि चेनेलाव आरोबाव खनसे बरायनाय थाबाय। जोङो माने दाखालिसो जानानै थांनाय बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेलावहाय थांदोंमोन आरोना। ओमफ्राय दा बे थांनायावहाय नोंथांमोनहाथ' जाय थांदों बे नुखादों मा जादों मा जायाखै। जों माने जास्ट दसेल' थांनानै फैदोंमोन आरो। ओमफ्राय आं थांदोंमोन आंनि माखासे बे लोगोफोरजों आरोना। ओमफ्राय आंखौ लांफायाखै बिसोरो। नों गैयामोन दे। ओमफ्राय दा बेयावहाय मा जादों जास्ट ओरैनो एसे क्लिप देखायनो नागिरदों आरो नोंथांमोननिसिम। ओमफ्राय नोंथांमोना इन्ट्रेस्ट मोनोबा जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। आं गैया इन्ट्रेस्ट जानाय नङा। एक्चुअली आंबो खेबजाखायाखै एथ'बां जास्ट माने जायगाफोरखौल' बे मा खालामदों मा लाबोदों मा लाबोआखै बेखौल' एसे खेबदों आरो। ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोनखौ नायगोन होननानै। स' आंबो नुवाखै आंबो नायखानोसै। नायफादो गालिजों लोगोसे नायफादो नोंसोरबो बेबो नुवाखै। थ' आंजों लोगोसे नायफादो। चलो